मा बुङो नङा बुस्थुआ जाहैबाय बर'फोरनि जिथु थांनानै थानायनि इतिहास जोंनि आन्दलननि इतिहास गासिबो बेवहाय सोनारनानै दं 1993 आव BTC एकर्ड जादों जायनि दारै जोंनि लुबैनाय गांनाय उखैनाय बियो समाधान जाया बेखायनो बर'फ्रा BTC सेटआपखौ नाजावाबालानो गोदान बेनिफ्राय साबसिन जोंनो आलादा रायजो नांगौ होननानै आन्दलन सुरु जाफिनदों आरो 2003 सनाव BLT जों भारत सरकार आसाम सरकार आरो जोंनि दानि BTC ओनसोलनि प्रत्येक जाथि गस्थिनि मोनफ्रोमबो दल साफ्रोमबो इन्टेलेक्सुयेल्स बिथांमोनजों सावरायनानै BTC मोनसे एकर्ड खालामनाय जादों आरो बे BTCखौ संबिधाननि 6 शिड्युलनि आधाराव खालामनाय जादों बे BTCआव मोनसे डिफिनिट बाउन्डारि खालामनाय जादों मोनफा मोनफा गामिखौ BTCआव सोनो थाखाय बेवहाय आसाम सरकारा AGPनि दिनावहाय मोनसे थानेस्वर बर' मन्त्रिमोन बे समावहाय बिथांनि दैदेननायाव मोनसे कमिटि बानायनानै होनाय जादों आरो बिसोरजों सावरायनानै माखासे माने गामि सोनाय जादों 2016 सनावहाय आरोबाव 2000 मोनसे समावहाय AGPनि उनावहाय BJP फैदों BJP कंग्रेस फैदों आरो कंग्रेसनि दिनावबो जोंहा भुमिधर बर्मन मन्त्रि सेनियर मन्त्रिनि दैदेननायाव मोनसे कमिटि बानायनानै बे गामिफोरखौ सोनाय जादों डिफिनिट डिमार्केटेड बाउन्डारि BTCआ मोननाय जादों आरो बे बाउन्डारिनि सिङाव मोनब्रै जिल्ला बानायनाय जादों क'क्राझार चिरां उदालगुरि आरो बाक्सा बेनि सिङाव 10टा साब डिभिजन बानायनाय जादों बे BTCआव 40टा डिपार्टमेन्ट हस्तान्तर माने डिलिगेट खालामनाय जादों 40टा डिपार्टमेन्ट बेखौ लानानै थांनाय 15 बोसोर BPF पार्टिनि दैदेननायाव बे ओनसोलाव जि पावार एन्ड फांसन मोनदों बिनि आधाराव खामानि मावनानैनो जथेस्थ उन्नयनमूलक जोङो खामानि मावदों दा 2020 सनाव आनफर्चुनेटलि बर'फोरनि एबा बड'लेण्डनि बिभिन्न जाथि गस्थिनि संगठनफोरनि इन्टेलेक्सुयेलफोरनि कनसाल्टेसन गैयाबालानो हथादै NDP मोनब्रै फेक्सन आरो एबसुनि दैदेननायाव बेखौ खालामनाय जादों जे BTR होननाय एकर्ड खालामनाय जादों बे BTR एकर्डनि माखासे माने क्लसेसआ जोंनि एक्जिस्टिं BTC एरेन्जमेन्टनि डिट्रिमेन्टेल माने BTCखौ सिफायनायनिसो बेवहाय क्लसेस दङ जाय बिथांमोनहा बे एकर्डखौ खालामदों बिथांमोनहा बेखौ बुजिनोबो हायाखै जे जोङो बुंदों जे कनस्टिटिउसनाव हाबखानाय पार्लियामेन्टआव बिल पास खालामनानै जि नामाकरणखौ BTC खालामबाय बेखौ आननेसेसारिलि BTR खालामनाय जागोन होननानै मानो लिरना लादों आरो जुदि खालामनोब्ला दासिमबो मानो पार्लियामेन्टआव बेखौ बिल पास खालामनानै कनस्टिटिउसनाव संबिधानाव मानो सोना लायाखै मानो BTR जाबाय BTC गैना होनना बायदि गतिके नामाकरणा बिराद गिदिर मोनसे खोथा ओंखायनो बियो BTC हिसाबै थानांगौ होननानै जोङो PIL होदों जे जोङो जास्टिस लुबैयो 2 नाम्बार जे बे माबायाव BTR एकर्डआव गामि दानख'नायनि क्लज सोनानै लाबोदों जायनि थाखाय कमिसन दानानै अलरेडि हाजार मानसिफोरनिफ्राय माने स' गामिनि मानसिफोरनिफ्राय BTCनिफ्राय ओंखारना थांनायनि दरखास्त नाजावनानै दं बे कमिसना जथेस्थ आगोलबाय आरो बावैनो गामि दानख'नायनि बेबस्थाखौ आसाम गभर्नमेन्टआ खालामसिगोन बेखौ नुनानै दिनै सेंग्राफ्रा बुंगासिनो दङ UPPनि बाथ्रा बुंगासिनो दं नोङो एकर्डआवनो लिरना लाबोखाबाय जायनि थाखाय कमिसन जाबाय जायनि थाखाय दरखास्त नाजावजोबनानै कमिसना अलरेडि आसाम गभर्नमेन्टनो दाखिल खालामनो अबस्थायाव दङ बेखौ बोरैहाय नङा होननानै बुंनो हागोन दा बिथांमोना बुंनो नागिरदों जे BTCआव हाबनो गोनां सानजानि सनितपुर आरो लखिमपुर बे एरियानि गामिनि मानसि हाबनो गोनाङा नैबे PIL होनायनि थाखायनो थाबथानोसै मिसा खोथा जों आगोलावनो ओंखायनो बे PILखौ लेट खालामनानै होदों बे गामिफोरखौ बर' कसारि
काउन्सिलाव सोनो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ नटिफिकेसन होनानै SDC फोरनो इन्सट्राक्सन हरनानै दङ जे बबे बबे बर' गामि आरो बेखौ बे कसारि काउन्सिलाव सोनो बेखौ लिस्ट खालामनांसिगौ होननानै बेखौ नटिफिकेसन होनानै इन्सट्राक्सन हरनानै दङ आरो बे हिसाबै गामिफोरखौ लिस्ट खालामगासिनो दङ बबाव BTR एबा BTCआव सोनायनि माब्ला डिसिसन आसाम गभर्नमेन्ट अत्यन्त मिसा खोथा बुंनानै एबसुआ जोंनि गेजेराव जोंनि प्रति गाज्रि इमेज लाबोनो थाखाय बेखौ सेस्था खालामदों आं नोंथांमोननि दारै सनितपुर लखिमपुर बै ओनसोलनि रायजो राजाफोरनिसिम बेखौ मेसेज हरो जे PIL आ नोंसिनि एरियाखौ BTCआव हाबनो नाङा होननानै नङा नोंसिनि बेखौ नटिफिकेसन होनानै इन्सट्राक्सन हरनानै दङ आरो बे हिसाबै गामिफोरखौ लिस्ट खालामगासिनो दङ बबाव BTR एबा BTCआव सोनायनि माब्ला डिसिसन आसाम गभर्नमेन्ट अत्यन्त मिसा खोथा बुंनानै एबसुआ जोंनि गेजेराव जोंनि प्रति गाज्रि इमेज लाबोनो थाखाय बेखौ सेस्था खालामदों आं नोंथांमोननि दारै सनितपुर लखिमपुर बै ओनसोलनि रायजो राजाफोरनिसिम बेखौ मेसेज हरो जे PIL आ नोंसिनि एरियाखौ BTCआव हाबनो नाङा होननानै नङा नोंसिनि एरिया हाबनायाव जाहा जोंबो बुंनांगौ गैया जोङो खुसि जागोन आरो बेनि थाखाय जोङो बुङाखै जे BTCनिफ्राय जि गामि दानख'नो नागिरदों बेखौ दानख'नो मोना होननानैसो जों बुंदों सोसननो मोना होननानै जों बुङाखै बेनिफ्राय नाय 3.1 एकर्डआव लिरनाय जादों जे BTRनि समस्तिखौ 60टा खालामनाय जागोन उइदाउट एफेक्टिं ड्रास्टिकेलि द प्रेजेन्ट रिजार्भेसन पलिसि होनना बुंदों बे डेन्जारास क्लज बियो जे जोंखौ मेगन सादों बर'फोरखौ जे बे बर'फ्रा जुग जुग BTCखौ सालायगोन जों हारसाफ्रा ओरैनो राजा जानो मोननाय नङा जोंसो खुंनांगौ खारन बर'फ्रा 30%नि खमाव बे खोथाखौ बिथांमोनहा बुंबाय थायो ओंखायनो खायदायै बायदायै बे BTR एकर्डनि दारैनो बेखौ सोना लाबोखाबाय जायखौ एबसुनि नेताफ्रा जेबो बुजियाखै बिथांमोना दाबो सम दं बेखौ बुजिना लानाया मोजां उइदाउट ड्रास्टिकेलि एफेक्टिं द प्रेजेन्ट रिजार्भेसन पलिसि होनना बुंदों बेखौ जेब्ला दानि BTCनि पलिटिकेल रिजार्भेसन फर द ट्राइबेल्स इज 75% when this 75% is brought down to 10% it will be called drastic मिथिबाय किन्तु जेब्ला बेखौ 50% सिम लाबोगोन बेखौ ड्रास्टिक होननाय नङा बेखौ रेशनेल होनना बुंगोन रिजनेबल होनना बुंगोन दा जेब्ला 50% फैगोन अब्ला जुग जुग बेखौ उनाव बर'फ्रा सासन खालामसिगोन बेखौ देख दा बेखौनो खालामनो थांगासिनो दं दा बेखौ खालामनो मोना जोंनि रिजार्भेसना जि 75 मोन बे 75 हिसाबैनो थानांगौ माने 60 कनस्टिट्युन्सिखौ बारायोब्ला 45 रिजार्भ फर दि ट्राइबेल्स हिसाबै थानांगौ होननानै जोङो PIL आव जास्टिस बिदों आरो बिदिनो जोंनि बे BTRनि माखासे माने डिट्रिमेन्टेल जायहा BTCखौ सिफायनायनिसो उद्देश्य लानानै खालामनाय जादों बिनि एगेन्स्टै जोङो जास्टिस बे खुनु संगठन खुनु व्यक्तिनि एगेन्स्ट नङा BTR हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 68थि भारत रत्न लोकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय BTRनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड FC इउनाइटेड चिरां दुवार FC चिलं लाजं FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो इउनाइटेड चिरां दुवार FC 26 मार्च खालि शिलं लाजं FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार FC आरो शिलं लाजं FC 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार FC 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो शिलं लाजं FC नि गेजेराव बे बादायलायनाया जागोन जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय
नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।